Good morning लोगोफोर and welcome back to the channel. नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बे चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन आरो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोन बयखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायदों आरो नै बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि बयनोबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। थाबैनो मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि नुजाफैगोन। बेखौ भिडिअखौ रेगुलार नायलांनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। नै लामायावहायसो दङ। नानि साइकेल सालायगासिनो दङ नै। साइकेला गोबावसोमोन सालायनाय जायाना दासो नै फोसाबनानैहाय सालायगासिनो दं लामा मोजांखायनो। जोङो लामासो बेरायदों आरो लोगोफोर। नोंथांमोना देखायनो लोगोफोर नै लिसुआ माबायदि थायदों। बे लिसुआ बिराद गोदै। बेगरानो फिसा फिसाल'खा मोदोमानो बराथार बिराद गोदै। मा खालामदों? बेरायगासिनो दं नै। लिसुआ बोखाना जाबासो गोखासो होनदां। गोखासो। दाबो रायाखैनो गोदैयानो जायाखै हा। ओइ मोसादलाबायदों बेरायफुंजानि लामा बेरायनानैहाय। जिउथिनि साइकेल गोदाना बेनो ने। जिउथिनि साइकेल गोदान आरो माथो जिबावखौ नोङो बिदि जिबाय थायोना। दाहाय बेरायफुंजानि लामा गोदानजोंहाय बेरायबाय। लामानि राजा होननायखौ ना। गारिया थांबाय लामायाव थाबाय हगारा लामाखौनो।